बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1973 मायथाइनिफ्राय जोंनि जा रमान हांखोनि आन्दलनमोन बे आन्दलनावनो जोंना 1973 मायथाइनि दिनैनि सानाव गोबां मुंख्लंआ गोबां सुबुङा गावनि जिउखौ बावनो गोनां जादों आरो बेफोरबायदिनो बे मुंख्लंफोरखौ मान बावनानै गेदेमाफोरखौ मान बावनानै दिनैनि सानखौ जोङो मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जादों आरो बेखौ जोङो दिनै फिरि फिरि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। जाउनाव बिथांमोननि जा थैनि बेसेन बे थैनि बेसेना दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव फिथाइ थायनो हादों। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 28 सेप्तेम्बरखौ मानो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जायो बेनि जाहोना जादों 1974 मायथाइनि 28 सेप्तेम्बर खालि जोंनि बर' थुनलाइ आफादा जि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारि लानायाव रमान हांखोनि माने असमियानिफ्राय जोंनो रमान हांखो नांगौनि जि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारि लानायाव 28 सेप्तेम्बराव जि सोमावसारनाय बे सोमावसारखालिनो जोंनि बरपेटा रडनि सानै जोहोलाव आमलाराम आरो शिवराम बिथांमोना पुलिसनि आखायाव जिउ गोमानांनो गोनां जादोंमोन। दा बिथांमोननिजों लोगोसेनो गासै बे सोमावसारनायावनो गासै 16सा बर' जोहोलावजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो बिसोरनि जि बिहोमा बे बिहोमाखौ थुलुंगा लानानैनो दिनैहाय बर' थुनलाइ आफादा बिथांमोननि नैबे 28 अक्ट'खौ गासै ज' खालामनानै 28 अक्ट'खौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। बे फोसावनायनि खारना जादों दिनैहाय जोंनि बर' राव आरो थुनलाइया बिथांमोननि जि बिहोमानि गेजेरजोंनो जोङो बुंनांगोन दिनैहाय बर' रावा 8 सिडिउलाव हाबबाय आरो दिनैहाय एम ए आवबो जोङो बिजों महरै जोङो थिसननो हाबाय आरो गुबुन गुबुन जोंनि जि इन्टारभिउ गेदेर इन्टारभिउ बे इन्टारभिउआवबो बर'जों बिजोंजोंनो जोंनि फरायसाफ्रा होनो हाबाय आरो इयुनाव जोङो जोंनि राव आरो थुनलाइखौ आरो गोजौसिनाव लांबावनो हागोन बेखौ जोंहा मिजिं दङ।